हेलौ लोगोफोर, फाइनाली दिनै आंनि गुगोल एडसेन्स पिनआ आंनिसिम सफैबाय। आङो गोबाव समनिफ्रायनो गुगोल पिननि थाखाय एप्लाइ खालामनानै दंमोन। प्राय 10 दिनसोनि उनावहाय दिनै आंनि आखायाव गुगोल पिनआ सफैबाय। दिनै आङो बे भिडिअआव बे गुगोल पिनखौ माबोरैहाय भेरिफाइ खालामगोन बेखौ देखायगोन लाइभै। लोगोसे भेरिफाइ खालामखांनायनि उनाव बेंक एकाउन्टखौ माबोरैहाय एड खालामगोन आं बेखौबो फारि फारि देखायगोन। अब्ला फैदो जों भिडिअखौ फारि फारि नायनोसै लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन स्किप खालामालासिनो। अब्ला फैदो जों भिडिअखौ जागायनोसै। आচ্ছা, नोंथाङा बे साइडनिखौ मोनथामबो साइडखौ मोजाङै बिसिनांगोन, गेजेरजों बिसिनाङा नङाबा नोंनि पिन नाम्बारा जिनो हागौ। लोगोसे आसा खालामो नोंथांमोना आंखौ नैबे स्क्रिनाव होनाय फेसबुक पेजआवबो आंखौ फल' खालामगोन। अब्ला नोंथांमोना फेसबुक पेजआवबो फल' खालामबानो जाबाय। नैबे आंनि एड्रेसमोन, दहाय बेलासियावसो सफैदों। आङो नोंथांमोननो आंनि पिनखौबो देखायखानोसै, नोंथांमोना नायनो हागोन। आरो नोंथांमोनाबो जुदि एप्लाइ खालामदोंबा नोंथांमोनाबो थैज' हम। एड्रेसफोरखौ जुदि मोजाङै होदोंबा सानसेबाबो सफैखागोन। सफैखांनायनि उनाव नोंथांमोनाबो बेबायदिनो भेरिफाइ खालामबानो जाबाय। भेरिफाइ खालामखांनायनि उनावहाय गुगोल आरो इउटुबनिफ्राय नोंथांमोना रां आरजिनो हागोन। नैबे आंनि पिन नाम्बार, बे पिन नाम्बारखौ आङो बोरैहाय भेरिफाइ खालामगोन बेखौ नोंथांमोननो आङो देखायनोसै। बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ साबायखर खालामो जायफ्रा आंखौ साबस्क्राइब खालामदों आरो आंखौ सापर्ट होदों। बेबायदिनो इयुनावबो आंखौ सापर्ट होबाय थागोनखौ आं आसा खालामो। अब्ला फैदो जोङो आराम्भ खालामदिनि। एडसेन्सनि साइडआव फैनांगोन। बेबायदि गुगोल एडसेन्सनि साइडआव नोंथाङा लगइन जाबाय। नैबे गोजौआव मा लिरदों नै इउर पेमेन्ट आर नट अन होल्ड बिकज इउ निड टु भेरिफाइ इउर एड्रेस। बेहाय जोंहा एड्रेसखौ भेरिफाइ खालामनो थिनदों। होमबा जों मा खालामनांगोन, नैबे एक्सन बटन दं। बे एक्सन बटनाव सेरनानै जों प्रसेस खालामनांगोन आरोखि। नायदो नैबे आंनि गुगोल एडसेन्सनि, ओमफ्राय नैबे पिनखौ जोङो मा खालामनांगोन, भेरिफाइ खालामनांगोन, नङा होमबा? होमबा जोंहा बे खामानिया जोंना माला जायो, जेब्ला नोंथाङा $10 आर्निं खालामखाङो। $10 उनावहायसो बेयो जायो। दाना फैदो जों खालामसै, नैबे एक्सन बटनाव सेरनांगोन। एक्सन बटनाव सेरखांनायनि उनावहाय बेबायदि फैगोन। होनोबा भेरिफाइ इउर आइडेन्टिटि। बेयाव कनफार्म इउर पार्सनेल इनफरमेशन टु गेट इउर एकाउन्ट रेडि टु रिसिभ पेमेन्ट बेबायदि फैगोन। उनावहाय जोंहा बे आइडेन्टिफिकेसन भेरिफिकेसना कमप्लिट जाबाय। दा एड्रेस भेरिफिकेसन नांगौ। जोंना नैबे आंनि एड्रेस, बे एड्रेसआव जोंहा 2 तारिखआवनो हरदोंमोन। 2 तारिखआव हरनानै दिनै सफैबाय। दा नैबेयाव आङो नैबे खथायाव, नैबे होनाय खथायाव आङो मा खालामनांसिगोन, 6टा डिजिट भेरिफिकेसन पिनखौ बेयाव बुनानै होनांसिगोन आरो। लगइन फैदो, पिन नाम्बारखौ मोजां सामोलै बुनांगोन। बे इउ हेभ 3 एटेम्प रिमाइनिं होननानै बुंदों। होमबा मोजां बुदो। पिनआ सफैबाय 522947 522947 बिदिबाय। बिनि उनावहाय नैबे साबमिटआव साबमिट साबमिटआव उनावहाय नुबाय एड्रेस भेरिफिकेसन कमप्लिट। बेयाव एड्रेस भेरिफिकेसना मा जाखो, कमप्लिट जाबाय। नै आंना मोननैबो कमप्लिट जाबाय। दा बे कमप्लिट जाखांनायनि उनाव जोंहा मा खालामनांगोन, बेंक एकाउन्टखौ एड खालामनांसिगोन जोंहा पेमेन्टखौ रिसिभ खालामनो थाखाय। होमबा जोङो पेमेन्टखौबो जोङो खालामसै। पेमेन्टखौ दा जों बेयाव पेमेन्ट मेथडखौ जों एड खालामसै, एकाउन्ट नाम्बार एड खालामसै। जोंहा पिनखौ भेरिफाइ खालामखांखाबाय नङा होमबा? पिन भेरिफाइनि उनाव जोङो बेंक एकाउन्टखौ बेयाव एड खालामसै। अब्लासो जोङो $100 उनावहाय जोङो पेमेन्टखौ जोंनि एकाउन्टआव लानो हागोन। अब्ला फैदो जोङो बेखौ लानो थाखाय जों मा खालामनांगोन, नैबे एक्सन बटन दं, एक्सन बटनाव सेरनांगोन जोङो। एक्सन बटनाव सेरखांनायनि उनावहाय जोंना मोननै भेरिफाइ जाखाबाय नङा होमबा? बिनि उनावहाय जोङो मा खालामनांगोन, नैबे पेमेन्ट इनफ' होननाय दङ, पेमेन्ट इनफ' सेरदो। पेमेन्ट इनफ' सेरखांनायनि उनावहाय बेबायदि फैगोन। दाना बिनि उनावहाय नैबे एड पेमेन्ट मेथड बेयाव सेरदो। बेयाव सेरबाय। बेनि उनावहाय जोंना बेबायदि डिटेल्स ओंखारबोबाय। जों दा फारि फारि फिलआप खालामनांसिगोन मोजां हुसियारै। होमबा फैदो, बेयाव बेनिफिसियारि आइडि अपसनेल बेखौ होनांलाया। नैबे नेम अफ बेंक एकाउन्ट, होमबा आं बेखौ फारि फारि फिलआप खालामलांसै। बेंक एकाउन्ट होनांगोन, बेयाव बेंकनि नेम होनांगोन, नैबेयाव IFSC कड होनांगोन, नैबेयाव सुइफ्ट BIC कड होनांगोन। सुइफ्ट BIC कडआ जोंहा इन्टारनेसनेल पेमेन्ट लानो थाखाय जोबोद इम्परटेन्ट आरो बेखौ
होथारनांगोन जोङो बेखौ जोंनि पासबुकआव मोनगोन एबा पासबुकआव गैयाबा बेखौ ब्रान्चआव भिजिट खालामनानै ब्रान्च मेनेजारनाव सोंनानै लाबोनांगोन बेखौ नङाबा गुगोलाव नोंनि ब्रान्चखौ लिरनानै गुगोलाव नायबाबो बे सुइफ्ट नाम्बारखौ मोनगोन बेयो 8था नङाबा 11थानि जायो बेखौ बेयाव बुनानै होनांगोन बेनि उनावहाय एकाउन्ट नाम्बार होनांगोन एकाउन्ट नाम्बारनि उनाव रिटाइप एकाउन्ट नाम्बार बेनि उनावहाय नैबे सेभ होनांगोन अब्लानो जाबाय अब्ला फैदो आं बेखौ फटाफट फिलआप खालामसै आच्छा बेबायदि फिलआप खालामखांबाय फिलआप खालामखांनायनि उनावहाय जोङो फिलआप खालामखांनायनि उनावहाय नैबे सेभ बटन बेयाव सेरनानै होदो अब्लानो जाबाय सेरनोसै सेभ सेभ सेरखांनायनि उनावहाय जोंना वायर ट्रान्सफार बेंक एकाउन्ट इज जाबाय आरोखि नोंथांमोना गुगोल पिन भेरिफाइ खालामनायाव माबाफोर प्रब्लेम जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरनानै आंनाव सोंहरनो हागोन आं नोंथांमोनखौ हानायखिनिखौ मदद होगोन अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों